खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 6 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 19 आसिन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों छु, से, सो, ला, लि, लु, ले, लो आरो आ। दिनै नोंथांनि सानस्रि आरो फोथायथि मोननैयाबो थिखिनियाव थागोन। खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया मोजां फिथाइ होगोन आरो लोगोफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव गोदान रादाय खागोन आरो धोन सम्पति बांगोन। नखरनि आबहावाया गोजोन हेफाजाबजों बुंफबनाय जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गावसोरनि थांखिनि फारसे गोख्रैयै दावगागोन। सावस्रिया मोजां थागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोसोआव बांसिन गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों इ, उ, ए, ओ, वा, वि, वु, वे आरो वो। दिनै रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन आरो थालांनाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। खामानियाव गोदान बिबानफोरखौ होनाय जागोन आरो नोंथांनि बोसोनफोरखौ बाख्नायनाय जागोन। फालांगि फेहेरनाय आरो मुलाम्फानि खाबु दं। नखराव गोरोबलायनाय आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा गोसो होनानै फरायगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जानाय आदारनि सायाव गोसो होयोब्ला सावस्रिखौ समानथि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों का, कि, कु, घ, द, छ, के, खो आरो हा। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो थिरांथाफोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा खामानि थिलियाव मान आरो गोदान मोनफुंनाय मोनगोन। फालांगियाव खाफाला नोंथांनि फारसे थागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव आरो हेफाजाबारि जागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया जौगागोन आरो नोंथांनि सिंनि गोहोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों हि, हे, हु, ह, दा, दि, दु, दे आरो दो। दिनै खस्थ'नि गेजेरजों साबसिन जाफुंसारनाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय एबा गोदान जाफुंसारनाय मोननो हागौ। फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा जागोन। नखराव फालिथायफोर एबा मोजां हाबाफारिफोर थानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि नाजानायनि थार फिथाइ मोनगोन। आरज गाबनाय, नेमखान्थि आरो ध्यानआ गोसोआरि गोजोन आरो इसिङारि बोलो लाबोगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों मा, मि, मु, मे, मो, ता, ति, तु, ते। दिनै नोंथांनि व्यक्तित्वआ जोंगोन आरो नोंथांनि समायनाखौ नुनानै सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान जाफुंसारनाय आरो सिनायथि मोनगोन। फालांगिया मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर लाबोगोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोनथाव थागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों साबसिन फिथाइ मोनगोन। दान आरो धोरोमारि खामानिफोरनि गेजेरजों नोंथाङा गावजों गाव गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों ट, पा, पि, पु, च, न, ट, पे आरो प। दिनै धैर्य आरो गावखौ दबथायनाया नोंथांनि आथिङाव जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानाय आरो मान होनाय जागोन। फालांगियाव गोदान गोदान बिथांखि लागोन। मुलाम्फा जागोन। नखरनि गेजेराव अननाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा गाव गावनि फरायनायाव गोसो होगोन आरो दावगागोन। यगा आरो मेडिटेशननि गेजेरजों सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों रा, रि, रु, रे, रो, ता, ति, तु, ते। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान जाफुंसारनाय आरो सिनायथिखौ मोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाय आरो बिथांखिफोरा गाहाम जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थागोन। फरायसाफोरा खस्थ' खालामनानै मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। धोरोमारि हाबाफोरा गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों ट, ना, नि, नु, ने, नो, या, यि, यु। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन आरो नोंथांनि खामानिया बाख्नायजागोन। नोंथांनि साख्रियाव मोनसे मासि जौगाहोनाय आरो गोदान बिबानफोर जानो हागौ। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों फरायगोन आरो जाफुंसार जागोन। फुजा, आसारखान्थि आरो ध्यानआ मोजां गोहो लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों ये, यो, भा, भी, भु, धा, पा, दा आरो भे। दिनै नोंथांनि जिउआव जाफुंसारनाय आरो गोदान मोनफुंनाय फैगोन। नोंथांनि साख्रियाव मान आरो जौगाथाय थागोन। फालांगिया मुलाम्फा आरो दिदोमथि मोनगोन। नखरा गोजोनथाव आरो अनलायनायनि आबहावाखौ रंजागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। दान आरो मोजां हाबाफोरा मान आरो गुन लाबोगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों भ, जा, कि, कु, के, ख, गा आरो गि। दिनै खस्थ' आरो धैर्य लाखिनाया जाफुंसारगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथाङा गोदान बिबान आरो सिनायथि मोनगोन। नोंथांनि फालांगिया दिदोमै मुलाम्फा आरो जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखराव गोजोन आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंगोन। सावस्रिया मोजां थागोन। फुजा आरो आध्यात्मिक अभ्यासआ नोंथांनि सिंनि आत्माखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों गु, गे, गो, स, सि, सु, से आरो दा। दिनै नोंथाङा नोंथांनि सानस्रि आरो मावनायफोराव गोदानथि नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान जाफुंसारनाय आरो सिनायथिखौ मोनगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर फैगोन आरो बिथांखिफोरा जाफुंसार जागोन। नखराव गोजोन गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फोथायनायजों लोगोसे मोजां फिथाइ मोनगोन।
सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों दि, दु, थ, झ, दे, दो, सा आरो छी। दिनैनि साना जर'खायै फिथाइ गोनां जागोन। खामानियाव जौगाहोनाय आरो बाख्नायनाय जागोन। फालांगियाव गोदान खाबु आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। ध्यान आरो आध्यात्मिक अभ्यासआ गोसोआरि गोजोन आरो इसिङारि गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।